अनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय PM किसाननि आपडेट लानानै फैबावबाय। बे आपडेटानो जाहैबाय जाय बिथांमोना PM किसान स्किमनिफ्राय रां मोनो नोंथांमोना 16 इन्स्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन जोङो बेनि डेटनि सायाव सावरायगोन आरो जायफोरनि एकाउन्टआ PM किसाननि एकाउन्टआ प्रब्लेम जानानै रां मोनाखै नोंथांमोना 16 इन्स्टलमेन्टखौ मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि स्टेटासा माबायदि खैथायब्ला नोंथाङा बे PM किसाननि रांखौ मोननो हागोन जोङो बेनि सायाव A to Z डिटेल्सआव दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन आरो नोंथाङा PM किसाननि रांखौ मोननो थाखाय नोंथांनि एकाउन्टआ प्रब्लेम जानानै दंब्ला नोंथाङा मा खामानि मावनांगोन जोङो बेखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन नोंथाङा PM किसानाव एप्लाइ खालामनानै जुदि नोंथांनि एकाउन्टआ प्रब्लेम जानानै दं नोंथाङा 16 इन्स्टलमेन्टखौ मोननो थाखाय नोंथांनि स्टेटासा माबायदि खिथिनांगौ जों बेखौ गिबियावनो नायग्रोदिनि। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गुगोलाव सार्च खालामनांगोन PM किसान। आं लोगोसे बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव PM किसान नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नाउ इउआर स्टेटास नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे खेबसाखौ नैबेयाव बहायनांगोन। नोंथांनिया जुदि रेजिस्ट्रेसन नं गैया नोंथाङा नैबेयाव थुनानै नोंथाङा रेजिस्ट्रेसन नंखौ आधार कार्ड नाम्बार होनानै नोंथाङा बहननानै लानो हागोन। दानिया जोङो बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ जों बेयाव बहायना होनोसै। जोङो बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ बहायबाय आरो नैबेयाव खेबसाखौ जों बेयाव बहायनोसै। दानिया जोङो बेयाव खेबसाखौ बहायबाय। दानिया जोङो नैबे गेट OTP आव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै। बेबायदि थुनाय लोगो लोगोनो जोंनियाव मोनसे OTP थांगोन। जोङो OTPखौ नैबे बक्सआव बहायनानै होनांगोन। जोङो दानिया OTPखौ बेयाव बहायनोसै। जोङो दानिया बेयाव OTPखौ बहायबाय। दानिया जोङो नैबे गेट डाटायाव थुनानै होसिगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि नोंथाङा मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबे इलिजिबिलिटि स्टेटासाव थुनानै नायनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै नायनोसै। गिबियावनो नोंथाङा 16 इन्स्टलमेन्टनि थाखाय नोंथाङा 16 इन्स्टलमेन्टनि रांखौ मोननो थाखाय नोंथांनि बे लेन्ड सेन्डिंआ बेबायदि एस खिथिनांगोन। लेन्ड सेन्डिंआ बेबायदि एस खिथिनांगोन आरो EKYC स्टेटासा बेबायदि एस खिथिनांगोन आरो नोंथांनि आधार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटासा बेबायदि एस खिथिनांगोन। जुदि बे मोनथाम नोंथांनि बेबायदि स्टेपआ जुदि एस खिथिदों अब्ला नोंथाङा 16 इन्स्टलमेन्टनि रांखौ नोंथाङा मोननो हागोन। नोंथांनि एकाउन्टनि प्रब्लेमा जोब्बाय। नोंथाङा 16 इन्स्टलमेन्टनि थाखाय बे फैसाखौ मोननो थाखाय नोंथांनि एकाउन्टआ रेडि जाबाय। नोंथांनि जुदि स्टेटासा बेबायदि खिथिदोंब्ला जुदि नोंथाङा नैबे लेन्ड सिडिंआ जुदि न' खिथिदोंब्ला अब्ला नोंथाङा बेखौ एग्रिकालसार अफिसाव थांनानै बेखौ खबर लानांगोन बा खामानि मावनांगोन आरो नैबे EKYC स्टेटासा जुदि न' खिथिदोंब्ला नोंथाङा बेखौ EKYC होनांगोन CSC सेन्टाराव थांनानै आरो नैबे आधार बेंक एकाउन्ट सेडिं स्टेटास बेयो मस्ट इम्परटेन्ट। बेनो जाहैबाय आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जायखौ बुङो DPT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारखौ नोंथाङा अपेन खालामनांगोन। आधारजों बेंक एकाउन्टजों नोंथाङा लिंक खालामनांगोन अब्लानिया नोंथाङा PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ नोंथाङा मोननो हागोन। जोङो दानिया बेनि बागै मिथिबाय। नोंथाङा बेबायदिनो गावबा गावनि स्टेटासखौ बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो 16 इन्स्टलमेन्टखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन जोङो बेनि बागै सावरायनोसै। 16 इन्स्टलमेन्टखौ नोंथाङा फेब्रुवारि नोंथाङा जोबनायथिं मोनहैनो हागोन। मानो होनब्ला PM किसाननि रांखौ बोसोरसेयाव मोनथाम किस्तियाव सोयो 2000 मोनथाम किस्तियाव सोयो। नोंथाङा बे PM किसाननि 16 इन्स्टलमेन्टखौ नोंथाङा फेब्रुवारिनि जोबनायथिं नोंथाङा मोनहैनो हागोन। नोंथाङा बेबायदि प्रसेसआव बेखौ नायनानै लाबानो जाबाय। आं बेनि प्रसेसखौ गोबां देखायबोबाय थादों जाहाथे जोंनि गासैबो बर' खेथियकफोरा PM किसाननि रांखौ मोनफुंनो हायो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।